siang school si wise pun mata ya ko gaba ang dukunang andol ka puri tumboy gaba ang tayo asang surukut ang matong niya ang dukunang ano masong bisag dukunang saktong kaya ano bagay bukuk sonda simia rang pusa kerui nini bo kerui ani bo kerui sungti phasa doka masa ni rang pusa kerui haipano khajani takokte bukuk song ang norong seleng torun de boma ang norno khabai khubai koijao last treatment phai sung pal khai bidi bagai che contribution khlaile जों मुंसाफानो मुसुंफानो खालायमानिया एबा चिनि खरां मुसुंफानो मुंसाफानो खालायमानिया कतर नरंनि खा नरंनि सुबासु नरंनि खायरमंसे आबनि बागै फायदि जों सुबालायानो जों याप्रिनो सिकांगिरलायानो बुखुक जेसमिननि बागै sang pulan nuk maning ke sini khorang on nuko
जों सिनि खराङाव नुगैनाय जों जेसमिन देब्रमनि साक हामियानो नुगै सिनि खा यगैनाय जों मासु बनाय हनै बनि साक हामियानो हामरनानै हनै जों कासा मथा खावैनाय सिनि जेलाव खालाय डिसिप्लेस जों जे मामनि रां खांका खांगैनाय जों तिनि रां खांजु फैका 6282 टाका जों सिनि पारासिखनबा जोंहा सोंमालैया सिनि जे जमनि जे मामुखा जों केताबुक इको हासुक बरक न सिनि लगी सपजाक तै दङ अकरा रंग बरंग सनो कक साका सुबादि हाय सुबादि नै केसंब फाइले जाखा सुबनाम जाबाय जों खांमानि के नक नक थांदै खाङैयो जतनि नगन जे मामानि हनै लुकरंब साव जतन नंमकेन खांदि नै नंमके खांगेसे सिनि तिप्रासा हामियानो हामृतु बुनानि हनै आबुनो जोंबो बं खरां खदायनाय आ सावैनाय जों तेबो खांनान बागै खावार जों सिनि साक गाहाम जेसे तंसाक आ सोंना जों सुबानान बागै जों सेतकनानि सेस्ता खायनाय Asal metrik pas manusia, sekolah siwais pun mata ya ku. Enggak bang, aku untuk kunang, ando lo kapuri tumbai enggak bang. Ang tayo, asal suruh ku tangga matanya, aku untuk kunang. Ani masuk bisa untuk kunang sektor kena, ani bagai. Bokok sonda simia rang pusa kerei, nini bok kerei, ani bok kerei, sengti pasa dopa masa ni rang pusa kerei. Hai pano, khazani takok tei bokok song, ang norong seleng torun de boma, ang norno kabai kubai koi jau. Last treatment फायदे सं पाल खाय बिदि बागै जों कन्ट्रिबिउसन खालायले जों मुंसाफानो मुसुंफानो खालायमानिया एबा सिनि खरां मुसुंफानो मुंसाफानो खालायमानिया कतर नरंनि खा नरंनि सुबासु नरंनि खायरमंसे आबनि बागै फायदि जों सुबालायानो जों याप्रिनो सिगांगिरलायानो बुकुक जेसमिननि बागै Bufuru ajai sina, bufuru ajai sina, bufuru.